धर्म 저 다루지 소 धर्म 저 앞으로 듣다 아메소 기본은 건너랑 저 비지에게 소 धर्म라는 गुड मर्निं लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय आरोबाव दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय नोंथांमोननि गेजेराव लोगोफोर दायो आङो दिनै माबा नालाय पुर्निमा आरो दिनैनिफ्रायनो दा मोनानिफ्राय देवल जात्रा फुजाया बा हलि फुजाया जागायजेनबाय दा बेवहाय माने दिनैहाय पुर्निमाखाय आङो मन्दिराव जैग' हैनो थांनो नागिरदों आरो बेजों लोगोसे मा होनो जोंनि गामियावहाय मन्दिरखौ गोजाम मन्दिरखौ माने सिमफायनानै गोदानै मोनसे रिपेयारिं खालामनानै बानायबाय कमप्लिट खालामबाय दा बे कमप्लिट जानायखाय दिनैहाय मोनसे बेखेवनाय हाबाफारिबो लादों नालाय दा बेवहायनो आं नुजाहैनो थाखाय दा रेडि जाबाय आरो दा आंजों लोगोसे आंबो थांगोन बेनिफ्राय फिसाजोबो थांगोन आरो सासे रेडि जाखाबायानो गोदान बेखेवनाय हाबाफारिखौ जोङो दान्दिसे समनि उनावनो जोङो जागायनायखौ लाबाय बेखायनो गोदो गामिनि आइ आफा गासै हौवा हिन्जाव नोंथांमोनखौ जायफोरा ओंखारबोनो जयगमाया बेखेवनो जोङो दानि समनि उनावनो आखायाव लानाय जाबाय जोंहा आलासिफ्रा मोनफैजोबनो हानाय जाबाय 마타고 성공을 하시. 이거 잡는 건 남아. 까시. ओम पूर्ण परब्रह्म ज्योति जय ओम पूर्ण परब्रह्म ज्योति जय ओम पूर्ण परब्रह्म ज्योति जय ओम सरासर ब्रह्मणि जय ओम सरासर ब्रह्मणि जय ओम सरासर ब्रह्मणि जय ओम
아메성 জীবনং বন্দনাং 소비지에게 서로 ধর্ম라는 거라고. 자인은 배물고 공탄하니 등등 네 것이 ধর্ম라는 거야. 아래 자인은 물고 공탄하니 지우집이 그 시스티 카람나는 자 하나님을 원하는 포상하는 거로 네 비는 더럽나는 샤스로 늘 가르치고 있는 거야. 미제가는 정의 사прав의 수긍을 지투정의 수긍이 저는 뭔가제나 정의 들어맞고는 아하